हेलौ लोगोफोर आंनि गोदान भिडिअ नोंसोरखौ आरोबाव फिन खेबसेबाव बरायबावनाय थाबाय। दिनैनि भिडिअआ जोङो क'क्राझार गल्ड सिनेमा हलाव सिनेमा नायनो थांनो नागिरदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो। जोङो थांनोसैयानो। Langsing alas fema pe kada kuta ke kaka beda de ke thun banana lo han ban jaye. Finally लोगोफोरनो जों दा सफैबाय। दा जोङो नायनोसै क'क्राझार गल्ड डिजिटेल सिनेमा हल। हाबजोब्बायानो नै मानसिफ्रा, जोंहा लेटसो जाबावबाय। थुदु हाबहैथारसै। पपकर्न लानोसै जों दा गान नायनायाव जानो टाइम पास। जोंहा नायनोसै लोगोफोर थाथ'दो।